रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दा बयनिबो आखायाव थानाय आरो सोलिबाय थानाय 100 रांनि गेजेराव बबेया बेसेन गोसा गोबाङानो फट' हरनानै कमेन्टआव सोंहरदों बेखौ बेसेबां बेसेन मोनगोन नाथाय 100 रां थाबानदि नोंथाङा बेसेन बुरजा मोनगोन बे नङा मानि थाखाय बेसेन बुरजा मोनगोन आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन बे 100 राङा जाहैबाय नैबेनो बियो दा बयनिबो आखायाव दं एबा बाजारावबो सोलिगासिनो दं जुदि आखायाव गैयाबा हयथ' मालाबा बेसेन गोसाखौ नोंथाङा मोनफ्लांनो हागौ मेन पइन्टआव फैनोसै नैबे 100 राङानो जाहैबाय बेनि गेजेरावनो बेसेन गोसाया दङ नाथाय बबेया बेसेन गोसा बे जाबाय स्टार नट नैबे गेजेराव मोनसे हाथरखि दङ नैबेबो हाथरखि दङ बेबादि जुदि हाथरखि गोनां नोंथांमोनाव दङबा गासिबो हाथरखि गोनाङानो बेसेन गोसा नङा बेनि गेजेराव किसुमाना बेसेन गोसा जिफोर माने कम साफाय जानाय बेफोरबादिया बेसेन गोसा जायो दा ओंखायनो बेनि गेजेराव बबे बेसेन गोसा स्टार गोनां जानांगोन गिबियाव हाथरखि थानाय बेजों लोगोसे मोनब्रै बुस्थुखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन बाहाय थायो ओरै उल्टाथिं नैबेहाय दङ मायथाइ बे जाबाय 2019 लिरनाय दं आरो बेनि नैबे जायगायाव थायो गभर्नर बाहाय लिरनाय दङ शक्तिकान्त दास मोननैखौ नोंथांमोना मिथिबाय मायथाइजों लोगोसे गभर्नरखौ मिथिखाबाय नोंथांमोना बेजों लोगोसे नैबे 5AL लिरनाय दं बेखौ मा होनगोन बेखौ होनगोन प्रिफिक्स बेजों लोगोसे नैबे हाथरखिनि सिङाव मोनसे सिनायहां मोनसे केपिटेल लेटार थायो बाहाय दङ आर दा बेबादि गभर्नर मायथाइ प्रिफिक्स आरो इनसेटआ जुदि मिलायोबा बेनि बेसेना नोंथांमोना हयथ' 500 रांनिफ्राय 3000 सिम मोननो हागोन नाथाय फैसानि कन्डिशना मोजां जानांगोन साफा मोजां बेफोरबादि कन्डिशनाव थायोबा नोंथांमोना 500 रांनिफ्राय 3000 सिम मोननो हागौ गांसे जौसेनि बे रांखौ नाथाय हाथरखि थाबानदि गासिबो बेसेन गोसा जागोन बे नङा आं बेनि लिस्टखौ नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन नोंथांमोना लिरनानैबो लानो हागोन बबेखौ आरो जुदि गोसोआव लानो हायोबा गोसोआव लाबानो जाबाय रायजोफोर नोंथांमोनहा बे 100 राङा मारै बेसेन गोसा जायो बेनि पइन्टखौथ' मिथिखाबाय जानांगौ होमबाबो आरो खनसे खोन्थाफिनबावनोसै बे जाहैबाय मायथाइ गभर्नर प्रिफिक्स आरो इनसेट बे मिलायोबासो बेनि बेसेना बुरजा एबा बांसिन मोननो हागोन गिबियावनो दङ रघुराम जी राजन बे जाबाय गभर्नर मायथाइया जाबाय 2015 प्रिफिक्सआ जाबाय 9AA आरो इनसेटआ जाबाय प्लेनआ माखौ होनो नैबे सिगांनियाथ' प्रिफिक्स हाथरखिनि सिङाव जेबो थानाय नङा अब्ला बेखौ मा होनगोन प्लेन होनगोन बे जाबाय इनसेट प्लेन 2 नाम्बाराव दङ गभर्नरा रघुराम जी राजनानो 2016 प्रिफिक्सआ जागोन 1WW इनसेटआ जागोन प्लेन 3 नाम्बाराव दङ 2016 गभर्नरा बे रघुराम राजनानो प्रिफिक्सआ जागोन 9CU आरो इनसेटआ जागोन प्लेन बेजों लोगोसे 4 नाम्बारावबो गभर्नरा रघुराम जी राजन मायथाइया जाबाय 2016 आरो प्रिफिक्सआ जाबाय 5CM आरो बेनि इनसेटआ जाहैबाय E दहायना प्लेन जोबमोन बेना E जागोन बेनि उनाव गभर्नरा जागोन उर्जित पाटिल 2016 मायथाइ प्रिफिक्सआव जागोन 6CC इनसेटआ जागोन प्लेन बाहायबो इनसेटआव जेबो थानाय नङा नेक्स्ट बाव बे जाहैबाय उर्जित पाटिल गभर्नर 2016 मायथाइ प्रिफिक्सआव जागोन 5CM इनसेटआव जागोन E बेजों लोगोसे गभर्नरा बे उर्जित पाटिलानो जागोन मायथाइया जागोन 2017 प्रिफिक्सआ जागोन 6CM
आरो इनसेटआ जागोन प्लेन। 4 नाम्बाराव दंबावो, बे जाहैबाय उर्जित पाटिल गभर्नरावनो 2018 मायथाइनि 9QL, बे जाबाय प्रिफिक्स, इनसेटआ जागोन आर, बे जाबाय उर्जित पाटिलनि। दानिया गभर्नरा जाहैबाय शक्तिकांत दास, मायथाइया जाबाय 2019, प्रिफिक्सआ जाबाय 2CC आरो इनसेटआ जागोन एल। गभर्नर शक्तिकांत दास, मायथाइया जाबाय 2020, प्रिफिक्सआ जागोन 2SF, इनसेटआ जागोन आर। गभर्नर शक्तिकांत दास 2021 मायथाइ, प्रिफिक्सआव जागोन 0SF, इनसेटआ जागोन आर। जोबथारनायाव दङ गभर्नरा शक्तिकांत दास, मायथाइया जाबाय 2022, प्रिफिक्सआ जाबाय 0CN आरो इनसेटआ जाबाय एफ। रायजोफोर, आं दिनै नोंथांमोननो 3 गभर्नरनि फोरमायबाय, रघुराम जी राजन, उर्जित पाटिल आरो शक्तिकांत दास। जि फैसाफोरखौ फोरमायदों बेनि गेजेराव जुदि सोरनावबा दङबा नोंथांमोना फट'खौ हरबानो जाबाय, आं बेसेनखौ फोरमायहरगोन। मानोना किसुमाना स्केयार, किसुमाना कमन, आरो हाथरखि थाबानो दे, स्टार थाबानो दे, गासिबो रियार जागोन बे नङा। दाख्लै सासे बिथाङा आंनो हरदोंमोन, बे 24 ना 25 मायथाइनि, बेनि लिस्टआ आंनाव फैयाखै हिसाबै आं बेनि सोमोन्दै दा जेबो बुङा। आरो गोबांथार स्टारनाव दं, बिसोरो कमन। नाथाय दा दिनै जि लिस्टखौ नोंथांमोननो आं होबाय, बेनि गेजेराव अबेयाबा हयथ' जुदि UNC कन्डिशनाव दंथारोबा नोंथाङा 3,000 सिमबो मोननो हागौ। नाथाय बे लिस्टआव होनाया जुदि नोंथांमोनाव मोजां कन्डिशनाव दङबा 500 रांनिफ्राय 3,000 सिमखौ मोनखागोन। बे लिस्टखौ नोंथांमोना मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय। आं स्क्रिनाव बुंनायजों लोगोसे नोंथांमोननो प्रिफिक्स, इनसेट, गभर्नर आरो मायथाइखौ होनानै होखाबाय। रायजोफोर, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नायबानो जाबाय, आरो सोरबाया जुदि आं थगायदों होनना सानोबा आंनि भिडिअखौ नायाबानो जाबाय। जुदि फोथायनाय दङबा नोंथांमोना फट'खौ आंनो हरनानै सोंहरनो हागोन। जुदि नोंथांमोना दंबायबायोबा बेनि बेसेनखौ बेसेबां मोनगोन, नाथाय आं डाइरेक्ट नैबेखौ बेसे मोनगोन होननानै फोरमायाखिसै, मानोना गासिबो बेसेना एखे जाया। नाथाय 500निफ्राय 3,000 सिमखौ नोंथांमोना जुदि दङबा मिलायोबा मोननो हागोन। आरो जोबथारनो फंसे खोथा होनबावनो नागिरदों, नेक्स्टआव सिगांनि जि 100 रां दङमोन बेनि स्टार नटनि सोमोन्दै फोरमायगोन। बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।